खुलुमबाय थियेटार नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। फैगौ 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम क'क्राझाराव थामथि मैहुर थियेटार फेस्टिवल खुंफुंनो साखाफारा। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थादों मैहुर थियेटार फेस्टिवलखौ। बेबादिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों थामथि मैहुर थियेटार फेस्टिवलखौ खुंफुंनाय जागोन। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 21 निफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर थियेटार फेस्टिवलखौ खुंफुंनाय जागोन। 21 नबेम्बर खालि इंराजि रावनि एक्यूम अफ चॉइस लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, 22 नबेम्बराव असमिया रावनि गयन बयानर बिलय, कन्नाड़ा रावनि माटिया, 23 नबेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हकीम.com, 24 नबेम्बराव आमेरिकानि चीचा आरो असमिया रावनि टेंगा मटन। बे गासै मोन 8 नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिवलनि सोमोन्दै लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बुंथिदों फै आबुङै मिथिनानै लानि। खुलुमबाय। गिबियावनो क'क्राझारनि मानगोनां गासिबो मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनैनि प्रेस मिटखौ लेंहरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंना मैहुर थुनफावथाय फोरबो। मैहुर थुनफावथाय फोरबोआ देग्लाय थामथि फोरबो हिसाबै आगान सुरबाय। देग्लाय जोङो थामथि खेबनि थाखाय खुंनो आवगायगासिनो दङ। दा बेखौ जोङो गिबि खेबनि थाखाय खुंदोंमोन 2003 मायथाइनि जानुवारि दानाव गिबि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो होननानै, बेनिफ्राय नैथिखौ जों खुंनाय जादोंमोन देग्लायसो 2024नि 2024 मायथाइनिनो जानुवारि दानाव खुंनाय जादोंमोन नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो। दा बे सिगांनि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोखौ जेरैबायदियै रायजो राजाफ्रा आरो जाय थुनफावथाय अनसायगिरिफ्रा जेरैबायदि जोंखौ अनसायदोंमोन, हेफाजाब होदोंमोन, बेबायदिनो जों देग्लायबो मिजिंथिदों। आरो सिगाङाव जेरैबायदि फार्स्ट आरो सेकेन्ड फेस्टिभेलखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों बिटिसिनिनो जोंनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननिफ्राय, बेबायदिनो देग्लायबो बिथांमोनानो सापर्ट खालामदों डिपार्टमेन्टआ, बिटिसिनिनो सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय। दा बे हिसाबै देग्लाय जोंनियाव थामथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोआव गासै जोङो 8था नाटक लानाय जादों, 8था फावथायखौ लादों। दा बे 8थानि गेजेराव जाहैबाय जोंनि बिटिसि हालामनिफ्राय जों 2 लादों। जोंहा मोनसे थाहैबाय जोंनिनो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जावलिया देवान, मोनसे जारिमिनारि फावथाय। बे जारिमिनारि फावथाय मधुराम बर' सारनिखौ बे लिरनाय जावलिया देवान फावथायखौ बेस खालामनानै लानाय जादों। बेखौ गासिबो लानाय जायाखै, बेखौ बेस सोनारनानै बेनि सायावनो बेस खालामनानै पबित्र मोसाहारि आरो आंनि बिथोनाव जों खालामनाय जादों। दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय उदालगुरिनि जयन्त राभानि बिथोन होनायाव गायन बायानर बिलय होननाय मोनसे फावथाय, बेखौ दिन्थिनाय जागोन बेबो। आरो लोगोसे जोंना आसामनिनो फ्राय गुबुन मोनसे फावथाय दङ एसामिस रावनिनो, बे जाहैबाय रेप्लिका थियेटार ग्रुपनिफ्राय। बे जाहैबाय टेंगा मर्टन, गोखै मर्टन चक्लेट, गोदोनो मोनसे दंमोन बे चक्लेट टेंगा मर्टन। बेनिफ्राय जोंहा इन्डियानिफ्राय माखासे बेंगालुरुनि मोनसे दङ माटिया दङ, बे जाहैबाय माटिया लान्डे दंदेरबावो, माटिया दङ। बियो जाहैबाय कन्नाड़ा लेंगुवेजनि, कन्नाड़ा रावनि फावथाय बियो। बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय दं मोनसे, बेहाय हकीम.com मोनसे कमेडि फावथाय मोनसे बियो, बे जाहैबाय दिल्लीनि, बियो हिन्दी रावाव जागोन। बेनिफ्राय जोंहा एबार आउट अफ इन्डियानिफ्राय, जोंनि इन्डियानि बाहेरानिफ्राय, जोंनि बे फरेन लेंगुवेजनि हिसाबै, फरेन फावथाय हिसाबै जोंहा इंलेन्डनिफ्राय मोनसे फावथाय फैगोन। बेनो जाहैबाय एक्जाम अफ चइस। जाय फावथायखौ दिन्थिगोन आरो बिथोन होदों बिथाङानो जाहैबाय मार्कास डु साउथवे। बिथाङा जाहैबाय अक्सफर्ड इउनिभारसिटि, लण्डननि अक्सफर्ड इउनिभारसिटिनि प्रफेसार। बिथाङा मेथ्सनि जोनोमनि सायावनो मोनसे फावथाय बानायदों, जेरावबो दिन्थिनानै बिराद मोजां, बयजोंबो बाख्नायजानाय मोननो हादों। बिथांमोना 23 नभेम्बराव मुम्बाइआवबो श' दं बिथांमोना। दा बिथांमोना जोंनियाव नैबे गिबि श' बिथांमोननि नाटकजोंनो जोङो देग्लायनि फावथायखौ जोङो जोंनि फेस्टिभेलखौ बेखेवनाय जागोन। आरो बे फेस्टिभेल बेखेवनाय हाबाफारिखौ जोंना देग्लाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै थानानै बेखेवना होलांगोन जोंना मानगोनां बिटिसिनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार, जायनि बोसोनावनो, जायनि सुंथानायाव, जायनि बोसोन मोननानै जोङो बे थियेटार फेस्टिभेला जाखांनाय मोगथां महर मोनबोदों। दिनै
सेथि नैथि खुंनानै थामथि जाफैबाय दा बिथाङा जोङो दिनै जोंनि फेस्टिभेलखौ गाव बेखेवना होलांगोन लोगोसे जोंहा इटालिनि मोनसे फावथाय दङ इटालिनि मोनसे फावथाय मोनसे चिलड्रेन बेस जागोन बियो बांसिन बेखौ स्कुल स्टुडेन्टफ्राबो नायफैनो हागोन बे जाहैबाय पपकर्न ब्रेक होननाय दङ बेखौ नायफैनो हागोन लोगोसे लेटिन आमेरिकानि मोनसे फावथाय दङ बे सिसा बे सल' फावथाय जागोन नन भार्बेल जायहा राव गैया बेखौ नायनानै मोजां मोनो बेखौबो नायफैनो थाखाय बयखौबो खावलायबाय दा बे हाबाफारियावनो जोंहा सानब्रैनि हाबाफारियाव देग्लाय जों सानब्रैल' लादों बे सानब्रैनि हाबाफारियाव नैथि सानखालि 22 नभेम्बर खालि जों मोनसे सेमिनार लादों सावरायमेल लादों बे सेमिनारानो जाहैबाय मडार्न थियेटार ए डिसकासन गोदान फावथाय मोनसे सावरायनाय दा बेवहाय पेपार रिडार हिसाबै बाहागो लाफैगोन डक्टर योगेन्द्र चौबे छत्तीसगढ़ इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालयनि ड्रामा डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट आरो फक डिपार्टमेन्टनि डिन बिथाङा बाहाय पेपार रिडार हिसाबै बाहागो लागोन लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टर रुस्तम ब्रह्म सार इंलिश डिपार्टमेन्टनि हेड अफ डिपार्टमेन्ट लोगोसे प्रफेसर डक्टर मेडाम इन्दिरा बर' डिपार्टमेन्टनि बिथाङाबो पेपार रिडार हिसाबै बाहागो लागोन आरो बे सेमिनारखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बर' डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव खुंनाय जागोन आरो बेखौ सेमिनारखौ मासिगिरि हिसाबै सालायगोन मानगोनां आदाराम बसुमतारी सार डक्टर आदाराम बसुमतारी सार गार्लस कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल आरो बेखेवना होलांगोन सेमिनारखौ जोंनि बिटिसिनिनो जोंनि आसामनिनो मानगोनां केबिनेट मिनिस्टार सार उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा दा बे सानब्रैनि हाबाफारियाव जाहाथे बयबो मोननै टाइमाव जागोन मोनसे 3:30 जागोन बेलासिनि 3:30 जागोन साननि हाबा नाटकआ फावथाया आरो मोनसेया मोनाबिलिनि 6 रिंगायाव दा मोननैबो फावथायखौ बयबो जाहाथे फैनानै नायफैलायो सिगांफ्राव जेरैबायदि अनसायदों जेरैबायदि हेफाजाब होदों बयबो जाहाथे फैनानै नायफैयो आरो जोङो बेहाय मोनसे टिकेटनि बेसेन दोननाय जायाखै बेखौ बयबो जाहाथे फैनानै नायफैयो बेखौ जों गले गले खावलायबाय जों जाहाथे इयुनावबो जों दावगालांनो हायो बेखौनो जों मिजिंथिबाय